खुलुमबाय दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आरो नोंथांमोनहा बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै हो गाहाय रादाब साल बिफांफोरखौ आबसु आरो एनडिएफबिआ बिसायख'थि गेलेनांगौ होनना दानफाय फानगासिनो दं हाग्रामा महिलारि बिथांनि बिबुंथि क'क्राझारनि इरागदाव हारिमुआरि न'ब्लां एबा इरागदाव कमिउनिटि हलाव धोरोमारि माइन'रिटिनि हारिनि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बिटिसि खुंथायनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाथिनानै बिथांमोनखौ हेफाजाब होयो। हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि गबिन्द बसुमतारी बिथांजों दैदेनजानाय एनडिएफबि आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जथुम्माय आबसुआ क'क्राझार जिल्लानि कसुगाव ओनसोलफोराव थानाय साल बिफांफोरखौ बिसायख'थि गेलेनांगौ होनना दानफाय फानगासिनो दङ। हाग्रामा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बेफोर खामानिखौ बन्द खालामनो थाखाय पुलिस बिफाननि एसपिनो खौरां हरदों आरो एसपि बिथाङा महिलारि बिथांनो फोरमायनाय बादिब्ला एनडिएफबि आरो आबसुनि बेफोरबादि खामानि मावनायनि खाथियावनो रावबो पुलिस आरो डिप'आ थांनो हायाखै दंफां दानफायनायखौ बन्द खालामनो थांबानो हुमखि होयो होनना बुंहरो। आबसु आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा साल दंफां दानफायनानै बिसायख'थि गेलेयोब्ला आरो देरहायोब्ला बिथांमोनहा मा जौगाखांनायनि खामानि मावलांनो हागोन जा एसे दंखायो बेफोरखौ खहा खालामोब्लालाय आरो बिटिसि ओनसोलाव देरहाखांनानै मा मावलांगोन बेफोरनिबो जेबो थांखि गैया होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावो। बर' फरायसा आफाद आरो बादारुद्दिन आजमलनि राजखान्थि हान्जा एआइइउडिएफ दोलोजों राजखान्थि गोरोबथा जानायखौ नोजोर होनानै महिलारि बिथाङा बुंबावो दि आबसु एनडिएफबि आरो एआइइउडिएफनि गेजेराव जेबो गोरोबथा जायाखै।